खुलुमबाय स्टुडिअ दं आं राकेश रामसियार बे समाव गोविंद बसुमतारी थामहिनबा बिटिआर नि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गोविंद बसुमतारीया गोख्रों बाथ्राजों फिनजाथाय होदों माबोरैहाय बे समाव 1 नं कक्राझार लोकसभायाव बिपिएफ राजखान्थि हान्जानि बिजाथि खाम्फा बरगयारिया देरहानो हागोन होननानै सोंथि खालामदों बिथां बे समाव गोविंद बसुमतारीया बिथाङा बुंदों मोनसे समाव बिपिएफ राजखान्थि हान्जाया मिनिस्टार दंमोन मोनसे समाव बिथांमोननि आखायाव एमएलए दंमोन मोनसे समाव बिथांमोननि आखायाव एमसिएलए दंमोन गोबां दैदेनगिरिफोरबो दंमोन बै समाव नाथाय बै समावनो देरहानो हायाखै बिपिएफ राजखान्थि हान्जाया नाथाय बे समाव सासेल' एमएलएआ माबोरैहाय बिथांखौ देरहाहोनो हागोन होननानै सोंथि खालामदों बिथां गोविंद बसुमतारीया साक्सेस जानाय नङा मानोना बिथांमोना थांनाय समफ्राव गासैबो एमएलएफ्रा बिथांमोननि थासेयावबो गासैबो एमसिएलएफ्रा बिपिएफनि थासेयावबो बिथांमोना देरहानो हायाखै एबारथ' बिथांमोननि एमएलए सासेल'सो दं आरो हयथ' एमसिएलए साथाम साब्रैसो दं बे साथाम साब्रै एमसिएलए आरो सासेल' एमएलएजों देरहानायनि सिमां जिथु नुदों बे खुनुदिन साक्सेस जाया बिथांमोना देरहानाय नङा बे समाव बिथां गोविंद बसुमतारीया गोख्रों बाथ्राजों सोंथि खालामदों बिथांमोना माबोरैहाय देरहागोन मोनसे समाव बिथांमोननि आखायाव मिनिस्टार दंमोन मोनसे समाव बिथांमोननि आखायाव एमसिएलए एमएलएफोर दंमोन नाथाय बै थानाय समावबो हाग्रामा महिलारि बिथांमोननि जे दैदेनगिरि बिथांमोननि जे बिजाथिफोरा देरहालांनो हायाखै अब्ला बे बाराव बिथांमोननि आखायाव सासेल' एमएलए दं सासेल' एमएलएआ बे समाव माबोरैहाय देरहालांगोन बा देरहाहोनो हागोन होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां गोविंद बसुमतारीया बे समाव एनडिएनि बिजाथि जयन्त बसुमतारीया बे समाव देरहागोना रोखा होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां गोविंद बसुमतारीया बे समाव बिथाङा आरोबाव मा बाथ्रा बुंबावदों नोंथांमोननि गेजेराव होनि जिहेतु क'क्राझार समस्तिनि बिसायख'थिया 7 मे अक्ट'खालि जागोन इतिमध्य जेनेरेल इलेक्सननि मोननै फेज बिसायख'थि जालांखांबाय नैबे 3थि फेजनि जागोन आरो बे क'क्राझार समस्तियावबो गोलैदों क'क्राझार समस्तिनि आं बाक्सा आरो क'क्राझार बे मोननै जिल्लानि जिखिनि रिपर्ट मोनदों बेवहाय बिजाथि हिसाबै बिजेपिनिबो दं बिपिएफनि दं कंग्रेसनि दं आरो गुबुन गुबुन पार्टिनि दं इउपिपिनि दं बे जिखिनि बारहावा नुदों बेवहाय नुदों जे बारहावाया इउपिपिनि पक्षैनो दं बेवहाय बिजेपि प्रार्थी गैया मानोना बिजेपिया इउपिपिखौनो सापर्ट खालामदों बेनिखायनो जों आसा खालामदों जिहेतु बारहावाया इउपिपिनि पक्षआव बारदों बेनिखाय इउपिपि प्रार्थीनि देरहागोन दिनै बिपिएफआ बिभिन्न नंखाय बाथ्रा प्रसार खालामनानै रायजोनि भट आदाय खालामनो नाजादों खिन्थु बिथांमोननि नाजानाय खुनुदिन माबा जाया फेलें जागोन बिथांमोना साक्सेस जानाय नङा मानोना बिथांमोना थांनाय समफ्राव गासैबो एमएलएफ्रा बिथांमोननि थासेयावबो गासैबो एमसिएलएफ्रा बिपिएफनि थासेयावबो बिथांमोना देरहानो हायाखै एबारथ' बिथांमोननि एमएलए सासेल'सो दं आरो हयथ' एमसिएलए साथाम साब्रैसो दं बे साथाम साब्रै एमसिएलए आरो सासेल' एमएलएजों देरहानायनि सिमां जिथु नुदों बे खुनुदिन साक्सेस जाया बिथांमोना देरहानाय नङा माथ्र बिथांमोना रायजो राजाखौ फुस्लायना थगायनानै बोरै गावसोरनि खालामगोन बिनि नंखाय बाथ्राफोरजों प्रसार खालामनानै मानसिफोरखौ फुस्लायनो नाजादों बे साक्सेस जानाय नङा दिनै साबेसे जयनिं जाफुंसार दिनैहाय नैबेयाव बे दावराइघाट जिथु केम्प बेवहाय माइनरिटि कमिटिनि गोबां न'खर रिलिफ केम्प हिसाबै थादों आसलथे बिथांमोना दावराइघाट अरिजिन गामिनिमोन बावखुंग्रि समस्तियाव गोलैयोमोन खिन्थु थांनाय 2012 मायथाइनि जे जातिगत नांलाय खमलायमोन बेवहाय गावनि न' हा गारनानै बेयाव खारबोनानै थाफैनो गोनां जादों आरो आयुष्मान फाउन्डेसना बेखिनि अन्तत थानो बिथांमोननो सेल्टार खालामना होदों खिन्थु बिथांमोना गोबां समस्या दं लामा सामा सुबिदा गैया दै लोंनायनि बेबस्था गैया माखासे कालभार्ट नांगौनो बिथांमोना बिबान खालामदों बेनिफ्राय न'निफ्राय मैला दै थांनो थाखाय ड्रेननि बेबस्था गैया होनना बिथांमोना बेखिनिखौ समाधान खालामनो थाखाय खावलायदों आरो जों निस्सय बे जिखिनि जेंनाखौ मावनो हायै नङा बेखौ जों निस्सय मावगोन खारन मानसि हिसाबै थांना थानो गोबां सुबिदाखौ नांगौ जायो बे सुबिदाखौनो जों खालामनो हागोन बिथांमोना हयथ' उनावहाय गाव गावनि न'आव थांफिननाय हायो बे उननि बाथ्रा खिन्थु जिखिनि बिथांमोना बेयाव थागोन बेयाव जाहाथे मोजाङै गासैबो सुबिदा थांना थानाय जिखिनि सुबिदा बेखिनिखौ मोनना जाहाथे थांना थानाय बेखिनि बेबस्था जों निस्सय खालामो मोनसे गोजोनथाव मिथिनो थाखाय नैबे 8474015053 जानबुं नम्बरनि गेजेरजों नोंथाङा फन खालामनानै मिथिनो हागोन।